नै आसाम गभर्नमेन्ट जे एडुकेशन डिपार्टमेन्टनि जे एसेबजों खुंफुंजानाय हायार सेकेन्डारिनि जे एग्जाम बे एग्जामनि फिथाइखौ दिनैहाय गभर्नमेन्टआ फोसावबाय आरो बेवहाय जोङो चिरां जिल्ला हिसाबै आसाम गभर्नमेन्टखौ दिनै बे मोजां मोनसे थासारियाव आरो सानाव रिजाल्टखौ फोसावनो थाखाय जों गिबियावनो बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो दिनै रिजाल्टखौ जोङो दासिमबो मोजाङै बिथं भाबै जों नुजोबाखै जों खोनाबाय दिनैहाय जों चिरां जिल्लानि सिङावबो गोबां जायगायाव गोबां ओनसोलाव आरो गोबां फरायसालिफोर आरो न'खराव जोंनि फरायसाफ्रा बा समाजा रंजानायखौ जों नुदों आरो बे नुनायनिफ्राय जों हमनो हादों बे बोसोरनि रिजाल्टआ खोब मोजां जादों जों गोबां मोजां माने पार्सेन्ट लानानै साफा सानैनि जि रिजाल्ट बेखौ खौरांखौ जों मोनबाय दा बेनिखायनो दिनैनि बे मोजां दिनाव जायफोर फरायसाफ्रा HS आनजाद होनानै मोजां मोनसे रिजाल्ट लानो हाबाय बा साक्सेस खालामबाय रिजाल्टखौ बेनि थाखाय खस्थ' खालामनानै बिथांमोननि जि हार्ड वार्क आरो डेडिकेसन बेनि गेजेरजों फिथाइ मोननो हानायनि थाखाय बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोजा रोजा जोङो साबायखर बावनायजों लोगोसे कंग्रेसुलेसन जों हरबाय आरो बेजों लोगोसे फरायसाफोरनि रिजाल्टखौ मोजां खालामनो हानायाव बा बिथांमोननि एडुकेसनेल जि मोनसे जार्नि बा केरियार दानायनि थाखाय बिमा बिफा गार्जेनफ्रा जिबायदि न'खरनिफ्राय जोथोन लानानै बिथांमोनखौ बे लेभेलसिम लाबोनो हाबाय बिथांमोननिबो जथेस्थ' बाहाय एफर्ट दङ बेनिखायनो गासै फरायसाफोरनि बिमा बिफानिसिम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ आरो साबायखरखौ जों बावहरदों बेजों लोगोसे बिथांमोननि जि मोनसे मोजां रिजाल्ट खालामनो हानाय साक्सेस खालामनो हानायनि आन्दोआव जोङो फोरोंगुरु बिथांमोनखौ बावनानै थाबा जानाय नङा बेनिखायनो जायफोर फोरोंगुरु बिथांमोना गोसो गोथारै गावनि जि फोरोंगिरि सार्भिसनि गेजेरजों जोंनि इयुन जोलै हान्जा जोंनि फिउचार जेनेरेसन बा जोंनि गथ'फोरनि जि मोनसे भबिसतखौ बिथांमोना गावसिनि नाजानाय गावसिनि गियान गावसिनि फोरोंनायजों दि जोङो जौगाहोनो हायो जों बेखौ बयबो मिथिगौ दा बेनिखायनो दिनै बे गोथार सानजों लोगोसे बे बुब्लियाव मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि फोरोंगिरि समाजनि जोंनि मानगोनां सिबिजाथाव फोरोंगिरि बिथांमोननिसिम चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि बे मोजां रिजाल्टनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम साबायखर जों बावहरदों आरो बेजों लोगोसे जोङो बेखौनो आसा खालामदों रिजाल्ट हिसाबै बेवहाय साफा सानै गथ'फ्रा हयथ' फेल जानो हागौ बे स्वाभाबिकखा गोबां खारनाव सोरबाया इन्टेनसनेलिबो बाहाय फेलनि बाथ्राया फैयो मालाबा आरो सोरबाया गोबां माने मिथिस्लाबा जासे गाव लुबैया जासे नाजानायनि गेजेरावबो फेलें जानाया निस्सय जायो दा बेहाय फेल जानायखौ लानानै बा फेलें जानायखौ लानानै जोंनि फरायसाफ्रा जाहाथे गोसोआव खुनु नार्भास दुरबल जाया बा फ्रास्ट्रेसन जाया गुबुन मोनसे बेबायदि डिस्ट्राक्टिभ लाइननि बा नेगेटिभ लाइननि खुनु गोसोआव सिन्ताधारा बा डिसिसन लायालासिनो पजिटिभ मोनसे मेन्टेलिटिजों फैबाय थानाय समाव आरोबाव मोजाङैनो नाजाफिननो थाखाय बिथांमोना सेस्था खालामगोन आं बेखौ आसा खालामबाय आरो दिनैहाय जायफोर फरायसाफ्रा मोजाङै रिजाल्टखौ दिनै खालामनो हाबाय बिथांमोना फैबाय थानाय समाव गावसिनि जि फिउचार केरियारखौ मोजां लांनो थाखाय हायार इडुकेसन फरायनांगौनि थाखाय इनस्टिटिउसन सेलेक्सन खालामनांगौनि थाखाय बिथांमोना जाहाथे मोजाङैनो बेफोर लामाजों हान्थिलांनो हायो जार्नि अफ इडुकेसन बेखौ बिथांमोना थोंजोङैनो लांनो हायो बेनि थाखाय आं आफा आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबो।